jaga no rok hai subanani 5 bika sagarati जों दिनै जोंनि आमदोनि गलाघाटी कन्स्टिटुएन्सि सुतारमरा बिसि 3 नाम्बार वार्ड जोंनि दाखौ राजेशनि मने आमा कन्डोलेन्स जों फाइसो खाजा ताई जों तो बुबागान दागि मुंबाय जतनो सुबाय दङ जों बेखौ जागोन जे मानसा जों सुबाव दिनै बोसोर बुबागान दागि मुंबाय जों दाखौ राजेशनि नखमा जों फाइसो बाजा ताई बनि मालिक फाला हामग्राखौ तंथों काइटुर बनि फालानो बते लबि तंथों बन बागै जों दिनै राजेशनि सफायजा जों सुदु दिनै राजेशनि नखमा बरकनि आफाना जों वानसुगो जों राजेशनि बनि बता संनो बाहायके बन बुफाइं संनो जों एज ए ब्रादारहुड दंगैने जों दिनै बन लोगो फायने जों जे मानसि सुबाजा काइटुर बनि नखमा तेबो हला बायके बन नखमा तेबो गाहाम गरखे तंथों ताई बन आमाने आत्मा शान्तिके तंथों अमनो जों दियायिनो जों दिनै बन नखम फाइजा ताई जों बय बाक्सन खाकाम जाक बहायकनो बने आमानि बने आसे माने बुसा हैकनो जों बने राजेशनि एज ए ब्रादार मैंने जों दिनै बन नखम फाइजा